आङो उन्दै समनिफ्रायनो छबि आखिनायनि बेलायाव गोसो दंमोन आरो बे उन्दै समनिफ्राय जिथु छबि आखिनायनि जिथु गोसो दंमोन बियो आंनाव देरनायसिमहालागै थादों आरो आं जेथिया एसे देरबाय देरनायनि उनाव आं जेथिया हाई स्कुल लेभेलाव फरायहैबा लोगोआव बेवहाय आङो छबि आखिनो गोरों किसुमान सेंग्राफोरखौ आं लोगो मोनहैदोंमोन बिनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय आं बांसिन थुलुंगा मोनदों आरो बिनि उनाव आङो कलेज लेभेलाव जेथिया फरायहैयो अब्ला आं बे कलेज लेभेलावबो आं जथेस्थ' उत्सा मोनदोंमोन मानोना बेवहाय जोंनि कलेजाव मेगाजिननि कभार एबा मेगाजिन सिङाव डेक'रेसन खालामनाय माबा माबि खामानिखौ आंनोनो होयोमोन आरो आं बेफोरखौ मावनानै खोब मोजां मोनदोंमोन आरो जेथिया बेफोरो माबा प्रिन्ट जाखांनायनि उनाव आं बेबायदि कलेज लेभेलावबो कलेजनि सेंग्रा सिख्लाफोरजों छात्रफोरजों आं बयजोंबो मोजां मोनसे सिनाखि मोनदोंमोन आरो बेनो आंखौ आरो बांसिन उत्सा होदों बे उत्सानि बेलायावनो आङो आर्ट कलेजसो दङमोन आं बे खोथाखौ आं जेब्लाबो मिथियामोन ओमफ्राय आंनि सासे गुरु हेमा महन्त बिनि थुलुंगा मोननानै बिथाङानो आंखौ पाटना आर्ट एन्ड क्राफ्ट कलेजाव आंखौ थांनो थाखाय बिथोन होयो बेनिफ्राय बे समावहा न'खरनि रांखावरिफ्रा मोजां नङामोन अब्लाबो जोंहा रुंसारि जालांनाय बिहुराम बर'नि थुलुंगायाव बिथांनि बिथोनखौ लानानै आङो बेखौनो आशिर्बाद हिसाबै लानानै आङो पाटना आर्ट कलेजाव फरायनो थाङो आरो बे पाटना 73आव बे पाटना आर्ट कलेजाव फरायनायनि उनाव बेवहाय जथेस्थ' खस्थ' जादों थाखा फैसानि बेलायाव अब्लाबो बेखौ मेनटेन खालामनोबो हाजोबदोंमोन मानोना आङो जिथुखे आं न'निफ्राय मोनलांखाया फैसा हरनो हानाय अबस्थाबो गैया बे हिसाबै आं बेवहाय जेसेबां हागौ आङो बेंगलि सेंग्राफोरजों लोगो जाफानानै आं बिसोरजों कमार्सियेल लाइनाव आं पाटनायाव आङो आगान होयो जेरैबायदि जोङो बिभिन्न प्रेसआव जों कन्टेक्ट खालामो माने बै प्रेसफोरनि लेखाफ्राव फिसा जिथु छबि आखिनांगौ बेफोरखौ जों कन्टेक्ट बेसिसाव लायोमोन बेनिफ्राय जों बिभिन्न धरনের मार्केट जेनेबा बै समनि ब्लग दाननाय ओमफ्राय बिभिन्न डिजाइन खालामनाय बेफोरखौ जों मार्केटखौ हमोमोन ओमफ्राय जों बिनिफ्रायनो गावनि फरायनायनि खरसखौ आङो बरननो हाजोबोमोन आरो आनखि आङो न'खराव फंबायफोरनो बिनानावफोरनो फैनाय समफ्राव गस्ला गामसा बायनानैबो लाबोनो हानाय अबस्था जादोंमोन बे हिसाबै आं थाखा फैसा बेलायाव आं जेबो हेम्पार मोनाखै आरो बेखौ गावनो गाव आङो खामायनानै फरायदोंमोन बिनि उनाव आङो फैनानै साख्रि मावो जिथुखे रांखान्थिया मोजां नङा हिसाबै NF रेलवेआव साख्रि मावनानै बेवहाय फ्राय आङो 13 माससो साख्रि मावदों साख्रि मावनानै बिनिफ्राय आङो बेखौ साख्रिखौ हायार इडुकेसननि थाखाय लिभ लानानै उइदाउट पे लिभ लानानै आङो बर'दायाव MS इउनिभारसिटियाव आङो मास्टार अफ फाइन आर्टखौ आं फरायनो थाङो बेवहाय एडमिसन मोनखांनायनि उनाव आं बेवहाय 2 बोसोर आं थानानै फरायदों ओमफ्राय मास्टार डिग्रि लाखांनायनि उनाव आङो बिभिन्न जायगायाव साख्रिनि आं खाबुखौ मोनदोंमोन जेरैबायदि दिल्लीयावबो आं मिउजियामाव खाबु मोनदोंमोन बेवहायबो 7 माससोल' मावदों ओमफ्राय लिबिया कान्ट्रियावबो आङो बेवहाय फरेनावबो आङो साख्रि मोनसे मोनदोंमोन बेवहायबो बिभिन्न खारनाव थांनाय जायाखै बिनिफ्राय जों आसामाव फैफिननानै गुवाहाटि आर्ट कलेजावबो आंखौ सुबा ब्रह्म दाया आंखौ कलेजनि मास्टार जानो थाखाय आंखौ थिनदोंमोन बेवहायबो आं खोब बेसे 7 माससोल' मावदों गुवाहाटि आर्ट कलेजाव बेनिफ्राय जिथुखे आंहा उद्देश्य साख्रि मावनाय उद्देश्य नङा आंहा मोनसे NGO नन गभर्नमेन्ट अर्गानाइज खालामनानै माबा मोनसे अनुस्थान खालामनाया आंनि थांखिमोन बेनो जाहैबाय जों दा बे आर्टिस्ट भिलेजखौ आं खालामनानै जिथुखे आंहा उद्देश्यआ बेनोल' आं जि फरायदों बे फरायनायखौ आंनि थाखायल' नङा आंनि गामिनि गावनि ओनसोलनि गथ'फोरखौ जाहाथे बे बिसयनि सोमोन्दै माने फोरोंनो हायो बा मिथिहोनो हायो बे हिसाबै आं आर्टिस्ट भिलेजखौ गायसननाय जादोंमोन दा आं जा मोनबाय आं साननाय मथेनो आर्टिस्ट भिलेजनिफ्राय जथेस्थ' गथ' गथायफ्रा सोलोंनो हाबाय दा बिभिन्न जायगायाव बहुतआ साख्रिबो मावनानै दंहैयो आरो बेनिफ्राय आङो
बे आर्टिस्ट भिलेजखौ एसे गुवार खालामनो थाखाय आङो दा अराङावबो आर्ट स्कुल दंहैयो बे आर्टिस्ट भिलेजनि आन्दाराव रौतायाव दङ बर' बाजाराव दङ जों खाजियामाथियावबो दङ बे हिसाबै आङो एसे गुवार माबानानै आर्टिस्ट भिलेजखौ माबा फेहेरदोंमोन आं फेहेरदों बिनि उनाव दा गथ'फ्राथ' बिभिन्न जायगायाव साख्रि मावबाय दा बहाय दा स्कुलाबो सोलिगासिनो दं थिग बहाय अकल बेल' नङा जे आं स्कुलल' खालामनो जथेस्थ' नङा बेखौ साननानै सुभा ब्रह्मनि नामाव आं बहाय मोनसे आर्ट गेलारि खालामनो थाखाय सानदोंमोन आरो बेखौ जों डिसिसन लाखानाय दा इतिमध्य सुभा ब्रह्म आर्ट गेलारि सुभा ब्रह्मनि नामाव दोननाय जादों बेखौ सुभा ब्रह्म आर्ट गेलारिनि कनस्ट्राक्सन दा सोलिगासिनो दं दा बियो जों बर्थमान जेराव दं बहायनो जागासिनो दं कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं मानोना आङो बहाय खाथियाव 2 बिघा हा दंमोनब्लाबो बहाय एसे जानगारखायबो खालामाखै आं बर्थमान जेराव दङ आं बहाय दा कनस्ट्राक्सननि खामानिखौ सोलिगासिनो दं आं आसा खालामो बे गेलारिया जाफुंखांनायनि उनाव बाहेरानि आर्टिस्टफ्रा फैनानै बेयाव थाफैनो हागोन छबि आखिफैनो हागोन बा एगजिबिसन खालामनो हागोन आरो भारतबर्षनि एबा आसामनि बिखेक आर्टिस्टफोरनि छबिखौ आङो पार्मानेन्ट मोनसे गेलारि खालामनायनि आंहा थांखि बे हिसाबै 3 थालानि मोनसे प्रभिजन लाखादों ओरैनोथ' अल इन्डिया लेभेलाव इसिबां आर्टिस्ट दङ फ्राय मथा मथि जुनियरजों नङा जोंनि लेभेलनि बा सेनियरफोरजों सा सिनाखि दङ जिथुखे जों फ्राय दिल्लीयाव थांबाय थायो हिसाबै जों दिल्लीयाव फ्राय लोगो मोनलायबाय थायो बहाय दिल्लीयाव अल इन्डियानि आर्टिस्टफोर थाग्रा मोनसे जायगा दंखायो बहाय जायखि जेरावखि जि जायगानिफ्राय फैया माने बेहाय बे जोंनि दिल्लीनि बे आर्टिस्टफोर थाग्रा जायगायाव मान्डि हाउस होनना बुङो बेखौ बहायनो ज' थाफैजोबो बे हिसाबै बिदिनो बिभिन्न धरननि मानसिफोरजों आर्टिस्टफोरजों लोगो मोननाय सा सिनाखि जायो एबा मालाबा अल इन्डिया लेभेलनि वार्कशपफोर जायोब्ला बहायबो बाहागो लाहैनाय जायो मालाबा ओमफ्राय बहायबो बिभिन्न धरननि बिभिन्न स्टेटनि आर्टिस्टफोरखौ लोगो मोननाय जायो बे हिसाबै सा सिनाखिया थायो आरो आसामनि बेलायावथ' मथा मथि सेनियर ग्रुपफोरजोंथ' मथा मथि बयजोंबो सा सिनाखियानो दंजोबो आरो जुनियरफोरखौ आं दा इसिबां सिनायला हयथ' बिसोर आंखौ सिनायनो हागौ नाथाय आं बिसोरथ' सिनायनो हाया नाथाय जोंनि लेभेलनि इसिबां आं जोंनि लेभेल एबा जोंनिख्रुइ सेनियर बिसोरखौ मथा मथि गासिबो मोनसे लिभिं कन्टेक्टआ दङ दाबो बेनिफ्राय सोंनाय जादोंमोन नों जे माने बाहेरायाव एगजिबिसन खालामहैनायनि माबाफोर खाबु मोनदोंमोन नामा होननानै खाबुआथ' अनेकबार मोननाय जादोंमोन नाथाय बेफोराव खालामहैनो थाखाय अनेकबार एबा थाखा फैसानि बहुद प्रयजन जायो मात्र आं खेबसेल' एगजिबिसन खालामहैनो हादों माबायाव पेरिसाव फ्रान्सआव बहाय जथेस्थ' थाखा फैसा खरस जादोंब्लाबो अबयस्से आङो बहाय पेइन्टिंखौ बिक्रि खालामनो हानायखाय आंनि गुतै खरसा ओंखारफिनजोबदों अलमस्ट प्राय 3.5 लाखसो खरस जादोंमोन 2007आव ओमफ्राय 2006आव आङो माबायाव बै फ्रान्सआवनो थांबावदोंमोन आं बहाय मोनसे माबामोन वार्कशपमोन आंखौ लेंहरनाय हिसाबै बाव थांनाय जादों 2006आव ओमफ्राय बिनिफ्राय बे खाबु लानानैनो आङो इटालि र'मा नगराव बहायबो भेटिकान सिटियाव बहायबो बिसिमहालागै आं थांनानै बै समनि माइकेल एन्जलिमोननि लिय'नार्द' दा भिन्सि मोननि स्काल्पचार एबा पेइन्टिंफोरखौ नायनायनि खाबुखौ आं मोनहैदोंमोन रिमार्केबल हिसाबैथ' बुंनो थाङोब्ला लाइफआव आंहा मोनसेल' सब समाव गोसोआव थायो जेथिया आं पाटना इउनिभारसिटियाव फरायो अब्ला आं गांसे पेइन्टिं आखिदोंमोन बे पेइन्टिंआ जाहैबाय गारि साखाया मोनसेया थांगासिनो दं मोनसेया गोलैनाय बिदि मोनसे छबि आखिदोंमोन आं थिग बे समावनो पियना आंनो गांसे लाइजाम होना फैबाय ओमफ्राय लाइजामखौ बेखेवनानै नायोब्ला मोनबाय आं जोंनि आफाया थैबाय बे आंनि रिमार्केबल दिन होननानै आं हमनानै लायो जिथुखे आंनि साननाय आरो बास्तब जिबननि जिथु घटना बे गारि साखा आखिनायजों बै आफा थैनायजों बोरैबा माने गोरोबहैदों बे आंनि रिमार्केबल बुंनो थाङोब्लाथ'
आङो बर'नि इसिबां लिडार साहित्यनि जगतनि हक बा राजनिति लाइननि जगतनिनो हक आं बयजोंबो पार्सनेलि बिराद मोजां मोनसे हयथ' आंनि बैसोआव बिसोर आंखौ देरसिन जानो हागौ नाथाय आंजों बिराद मोनसे मोजां माबा दंमोन लिभिं कन्टेक्टआ दंमोन आंजों जेरैबायदि नै दाख्लैसो थैनो थांबाय सरन नार्जारि बेथ' जोंनिख्रुइ बहुद सिनियर अब्लाबो बियो आंखौ फंबाय हिसाबै ओरैबायदि मोजां मोनोमोन नै दाख्लै क'क्राझाराव माबा मोनसे मिटिं जानायाव आंखौ आलासि महराव लांनायाव बोरैबा बियो बेखौबो इनभाइट खालामबाय खालामनायाव आंनि नामखौ मोननाय लोगो लोगोनो मानसिया एकदम उत्रा फैदों मिटिङाव फैनायनि सिगां आंखौ नागिरफैग्रोदों बे रबिरामा बबाव दं होननानै ओमफ्राय आंबो सिङाव जिरायगासिनो दंमोन हाब सोर रबिराम नागिरफैखोब्रा होननानै नाहरबाय आं हाब माथो सरन नार्जारि दासो ओमफ्राय आंलै आदा आं होननानै बुंबाथाय हाबाब आं नोंखौ नागिरना फैदों नोंनि नाम मोनना फैथारदों नोंखौ नायनो होनना फैथारदों होननाय खोथाफ्रा आरो आं नोंजों फट' गांसे लागोनलै होननानै बुंनाय खोथाफ्रा आं हयथ' दाख्लै थैना थांबाय बेफोरखौ जों बोरै बावनो हानो बिहुराम बर'नि बाथ्रा बिहुराम बर'आथ' आंनि गारजेन बादियानोखा बा जिउराम मोनहानो जाथों बा बिनय खुंगुर बसुमतारियानो जाथों आं प्रत्येकजोंनो मोजां मोनसे सोमोन्दो दंजोबोमोन कमल कुमार नार्जारि कमल कुमार ब्रह्म ब्रजेन नादा प्रत्येकजोंनो मथा मथि पार्सनेलि आंहा लिभिं कन्टेक्टआ दंजोबो उफेनाथ' फ्राय बे आं जिरायग्रा बारान्दायावनो जिरायबाय थाखोयोमोन बे बहायनो फैनानै आंजों बिभिन्न खोथा रायलायोमोन बे जोंनिख्रुइ जुनियर बेयो उपेन ब्रह्मआ बा अदालगुरि कलेजाव रबिराम ब्रह्मआ माबा लेक्सार खामानि मावदोंमोन टेम्परारि हिसाबै बहाय बे जिथुखे सेक्रेटारिमोन रबिराम ब्रह्मआ बेखौ नेनायावनो बबाव थांगोन बबाव मागोन बे आंनावनो फैनानै बेवहाय रायलायफैयो बहायनो बे माबामोनजोंबो रन्जन दैमारिमोनजोंबो बहायनो ज' रायलायनो मोननाय बिसोर खाबुखौ मोनलाय बिदि बे बारान्दानिफ्रायनो हिसाबै बे आंजों बहुद माबामोन नियारेस्टमोन बै समाव दाथ' थैना थांबाय बारु खिन्थु आंजों बहुद नियारेस्टमोन बेयो मोनसे जाथिया आगोललांनोबा संग्रामनि अनगायै जेब्लाबो बे आगोलनो हाया संग्राम खालामनायाथ' बिभिन्न माबाजों बा दोलो दानानै जेरैबायदि दहाय बुंनाय मथे आबसुनि दैदेननायाव बिएलटि भलन्टियार फर्स ओमफ्राय बिएलटिनि उनाव दा बे एकर्ड खालामलायनायानोसै दा बिएससि जानाया बिएससिना बिटिसि जाबाय दा एनडिएफआबो नांदों एनडिएफआ संग्राम खालामबोगासिनो दं हयथ' भारत गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ जाथ'वाखै खिन्थु जाहैगोन दिनै नङा गाबोन नङा समफोर जाहैगोन बे सलुसना जाहैखागोनखा नाथाय एसे जों धैर्य हमबावनांसिगोन मानोना जोंनि मावनायनि गेजेराव अजानित भाबै माब्लाबा गोरोन्थिया जाखादों बेखौ बयबो स्वीकार खालामनांगोन आरो बिनि गेजेरजोंनो खिन्थु जोंनि संग्रामा जेब्लाबो आगोललांगासिनो दं आरो आगोललांबाय थागोन आरो बे जाथिया बर' जाथिया मोनसे समाव उदाङा जाहैनाया बे सियर बुंनो थाङोब्लाथ' जोंहा दा दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जेरैबो दंजोबो आरो बुंनो थाङोब्ला जेरैबो आखा फाखा खेला गेलेनायाव जाथों बा लिरनायाव बेलायाव जाथों मेथाइ खननायाव जाथों बा मोसानायाव जाथों बर'नि थैयाव बेफोर बुस्थुफ्रा गासैबो दंखाजोबो आरो सेंग्रा सिख्लाफ्रा बे दा बर्थमान जिथु जि माबायाव दङ गावबागाव माबाखौ लानानै नाथाय बेखौ दैदेननो थाखाय बेखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि पेरेन्टस जिथु पेरेन्ट अर्गेनाइजफ्रा बेखौ एसे लामाखौ मोजां खेंनानै होनो हायोब्ला बै जोंनि बे टेलेन्ट गोनां गथ' सेंग्रा सिख्लाफ्रा जथेस्थ' मोजां आगानलांबावनो हागोन होननानै आं सानो बर्थमान आर्टिस्ट भिलेजखौ जों जेराव अदालगुरि उइकलि मार्केट दं बुधबार बे बाजार गेजेरावनो एसे हा दङ बे हायावनो आं गायसनदों आरो आं सानो मोनसे समाव बे जायगाया जोंनि बर'ल' नङा जोंनि बे अदालगुरि जिल्लानि बा अदालगुरि दिहिंनि जेसेबां गुबुन हारि हक बा बर'आनो हक बे जायगाया बयनिबो गावनि मोनसे अनुस्थान हिसाबै जागोन आं बेखौबो आसा खालामो